खुलुमबाय बड'लेण्ड सप्तायाव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सप्तायानो जाहैबाय भारतारि दावहारु बिरखंआ लैथोआव गोग्लैदों। भारतारि नेभिनि फोरोंथाय खामानियाव बाहायनाय गंसे MiG-29 बिरखं जाहाजा जाब्रबथायजों लैथोआव गोग्लैदों। भारतनि नेभिनि फोरमायथिनाय बादिब्ला लैथोमा बिखानि गोजौ बाहागोआवनो बे जाब्रबथाया जादों आरो बे जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो बेनि नागिरनाय खामानिखौ जागायदों। मिथिनाय बादिब्ला रेस्किउ हानजाया सासे पाइलटखौ मोजाङै मोजां जिउ गोनां हालोदाव मोननो हादों, नाथाय नैथि गुबुन सासे पाइलटखौ दासिम मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि 17.32 मिटार लावथाइनि बे MiG-29 दावहारु बिरखंआ रासियायाव बानायनायमोन। नैथियाव दङ हरनि गेजेरावनो सोलायबाय खाफाल। 30 राङावनो कोटिपति जाबाय राजमिस्ट्रिया। 30 राङावनो खाफाल गेवबाय सासे राजमिस्ट्रिनि। 30 रांनिल' लटारि टिकेट मोनसे बायदोंमोन वेस्ट बेंगलनि बे राजमिस्ट्रिया। मिथिनो मोननाय बादिब्ला मालदा जिल्लानि रटिया 2 नं ब्लकनि आरायफाङा गामिनि थागिबि दिनेश आनसारिया सासे राजमिस्ट्रि। गोलाव समनिफ्रायनो बिथाङा लटारिनि टिकेट बायोमोन। बिथांनि मोनसेल' सिमांमोन जानोबा मालाबा खाफाल गेवो। बे खेबाव बे सिमाङा थार महर लाबाय, नाथाय कोटिपति जानायनि उनावबो एसे गिनायनि गेजेरजों खामानि मावदों दिनेश आनसारिया। मख'नो गोनांदि बे कोटि रां मोननायनि उनावनो पुलिसनि खाथियाव थादों आनसारिनि नखरा। थामथियाव दङ श्रीरामपुराव सानैजोसो सुबुंफ्रा UPPL दोलोखौ मोजां मोननानै जयेन जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 3 नं श्रीरामपुर बियाबनि सिङाव थानाय श्रीरामपुराव UPPL दोलोनि मोनसे हाबनाय हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव फारियै मिरु UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर' आरो मिरु लाइमोन UPPL दोलोनि आफादगिरि समनाथ नार्जारि, 3 नं श्रीरामपुर आरो 4 नं जमदुवार बियाबनि UPPL दोलोनि बिजाथिफोरजों लोगोसे गोबां UPPLनि मावथि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो आरो गुबुन दोलोनिफ्राय जयेन जानाय सुबुंफोरखौ बरायनानै लानायजों लोगोसे प्रमद बर'आ बुङोदि 7 बोसोर BPF दोलोनि खुंथायखौ रावबो गोजोननाय मोनाखै। बिनि थाखायनो दिनै UPPL दोलोखौ मोजां मोननानै गोबां रायजो राजाफ्रा जयेन जागासिनो। बे खेबाव UPPL दोलोआ सरकार दागोनखौ रावबो होबथानो हालिया। ब्रैथियाव दङ हाइलाकान्दियाव 7 रहिंग्या हमजादों। आलगापुर पुलिसा 7 रहिंग्याफोरखौ मैया काश्मीरनिफ्राय हाइलाकान्दिसिम फैबाय थानाय समावनो आलगापुर पुलिसा हमनो हायो। हमजानाय रहिंग्याफोरनि गेजेराव म्यानमार खाथिनि थागिबि 3 खुदिया आरो सासे आइजो दंफायो होननानै मिथिनो हादों। मजुमदारनि न'आव थाखोमाना दंमोन। न'नि बिगोमा असुफ आली मजुमदारखौबो आसाम पुलिसा गावसोरनि आवथायाव लायो। हाइलाकान्दी पुलिसा म्यानमारनिफ्राय संदाननानै असुफ आली मजुमदारनि न'आव थाखोमाना थानाय खौरां मोनो। लोगोसे गुबै फोरमान बिलाइफोरजों लोगोसे 7 रहिंग्याफोरनि गेजेराव 3 खुदिया आरो सासे आइजोखौ हमनो हायो। बाथियाव दङ अफि आरो नील बादियै फिन सानै सेंग्राखौ रायजोफोरा बुनायनि जाथाय। रायजो अफि आरो नील बुथारनाय जाथायनि बादि जाथाया फिन जाफिनदों। हजाइनि जमुना मुखआव बे गिख्रंथाव जाथाया जादों। खौरांनि बादिब्ला दबकानि हालदिहाटीनि सानै सेंग्राया मोनाबिलि जमुना मुख बौगरियाव फैबाय थानाय समाव बायदेवहाटी गामिनि सानैसो सुबुंफोरा गिबियावनो होबथाना लाखिना सिखाव डाकायत होननानै हुख्राबो। लोगो लोगो गामिनि सुबुंफोरा ज' जानानै सानै सेंग्राखौ जिउ जोबजासिम बुथारनो नाजायो। जावफ्राम हुसेन आरो बाबुल हुसेन मुंनि सानै सेंग्राया गावसोरखौ दाबुथार, जों मोजां मानसिसो होननानै खावलायो। गाज्रि रोखोमै जोखोम जानाय सेंग्रा सानैखौ उनाव गामिनि माखासे सांग्रां सुबुंफोरा गाग्लोबनाय रायजोनि आखाइनिफ्राय बोखाङो। बेनि उनाव बुजानाय सेंग्रा सानैया जमुनामुख पुलिस थानायाव केस होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।